रोखोम बारजोंलायोमोन आरो नै बेबायदि बारजोंलाय जायो जेबो जाया बिदि हाजो बेन्दोंआ मिथिबाय बरिया बिसोर सिवा बाला गेलेजायो नैबे सायाव थानानै सिख्लाफोर मोनहैयाबा आं थिखोगोन फैबानो जाबाय माबायाव 14 थारिखआव फैदो माबानि एप्रिलनि 14 थारिखआव बैसागु संक्रान्तियाव गाखोनोसै आं नैफ्राय थिखोनानै जिउआ बाला होनो ना मायो नारलायलायथारसां नोंसोरखौ हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै बिएन बड' ब्लग इउट्युब चेनेलाव बयखौ बराय हरलायबाय दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय ना मा होनो आरो ओमफ्राय दिनैहाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायदो बयबो इन्टारेस्टेड लानानै नायलांबाय था बारे मा जायगा मोनफैगोब्रा हाग्रालाय नायना गान नै हाग्रा बोरैबा बोरैबि माबा माबि मोनला फैजोबबाय अ फुरा स्लिप जाजोबखायो आरो बाला सारजोबनाय आरो हाया बोरैबा बोरैबि हाग्रा सिंसो हाबफैबायलै जोङो बुंनोनो हाला माबे जायगायाव सफैगोथाय फाइनालि गाइस बोरैबा बोरैबि फैनानै जों दाबसे जायगायाव सफैबाय आरो ओमफ्राय बे जायगानिखौथ' नोंथांमोना सोरबा फैफेरनायफ्रा सिनायखाबाय नायनो हागोन नै भिउफ्रा ओरै एकदम हाग्रा गेजेरावसो दंफैयो आरो दा माने बे जायगाया जाहैबाय बावखुंग्रि आरो बावखुंग्रि हाजो बेयाव दंफैयो जों बे सेराव बावखुंग्रि फेस्टिभेल जाग्रा जायगा आरो बेयावनो एप्रिलनि 14 थारिख बेयाव गाखोनोयो आरो बे हाजोखौनो नायनो हागोन दिनै जों अपेनिं खालामफैजेनबाय आरो नैबेहाय नै बाव फुजा होयो मानसिफ्रा दाथ' गैथ'वा नालाय माय गड मानसिफोर दंफैयो नै गारि बायदिसिना दंलाफैयो गोजौआव मानसिफोर दंहैयो खोमा सोरबा एसेनिफ्राय जोंबो एसे गाखोनायनो होनना फैबाय आरो दिनै नायलांदो भिडिअखौ जोबजासे जोंनि बावखुंग्रि हाजो गाखोजेननाय नैबे दिनै सोर खोलै मोननाय नङालै दिनै गाखोजेनबाय जों नायना होनाय बिराद गिदिर अन्थाइ दं आरो फुरा भिडिअखौ नायलांबाय थादो आरो ओरैजाय मानसि दंदां ओरै हाग्राथिं दावराव खोनागोन रायलायनाय ससे गाखोनायसै जोङो एसे प्रेक्टिस दिनैसो फैबाय बेसेबा गोबाव एप्रिल 14 थारिखआव फैनायनिफ्राय दिनैसो बावखुंग्रियाव खेबसे फैलायबाय आरो बिराद गोबावनि उनाव बोसोराव खनसेल' फैनाय जायो जोङो बेयाव ओमफ्राय ओंखायनो नै दिनै गोसोखांलाबायनानै बावखुंग्रि फेस्टिभेलाव बावखाला माबायदि जानानै दं एसे हाल सालखौ नायनायसै होननानै टाउनाव फैनानै गोसोखांब्रबनानै बाव ग्रोब फैबाय आरो बिरादनो नै बेजों थांसै जोङो नै गाखोनाय समावथ' बैजोंसो गाखोयो ओरैसो नैफ्राय फुजा होबाय गाखोलांबाय आरो हरै अ माय गड नायनो हागोन आरो भिउआ मोसाफ्राल' ख्राब बारसिनला हरदों जोंखौ लामा दंखायो नै मानसिफोर बायदिसिना गाखोलाबायखायो खोमा नोंसो जुरिजेनबाय जों नै गाखोनाय हाजोआ फुरा मानखोगासिनो अन्थाइ गुजोबनाय नै बेयावनो गाखोनांगौलाय जाय गाखोनो फैबानो जाबाय आरो नैबे बावखुंग्रि हाजोआव एप्रिलनि 14 थारिखआव फैदो बयबो गाखोनोसैलाय ग्रोमनो दिनै जों अपेनिं खालामफैखाबाय आरो माय गड मा खिथु जाखो ससेयाव मेंखाबाय माथो 14 थारिखआव बोरै गाखोबावनांगौलै मेंगोरखाबाय
माय गॉड भिउफ्रा नायनो हागोन बे बिलाइ गोरान दंजोबो ना गाखोनाय बोथोराव साफा जाजोबगोन बे बिलाइआ मोनसेबो थाया फोसाबफैयो आरो माथो मेङोब्रा प्रेक्टिस गैथारलाना वान स्टेप गाखोबाय जों गाइस बारा गाखोला थारमाने दाथ' रावबो गैयाना सानैल' मोसाफ्रा बारसिननानै ख्राब मन'लाबायबा आरो बाव एनाकन्दाबो दंना सानैल'जों गाखोजाया फाइनालि गाइस वान स्टेप कमप्लिट जाबाय आरो दोखो मेंबोखाबाय नै ओरै गाहायनिफ्राय फैनानै गोजौआव होबाय आरो जों नैबे वान स्टेप ओमफ्राय बै गोजौआव टु स्टेप जाहैगौमोन आरो बावनो माथो मेंग्लिजोबखाबाय दिनै अपेनिं खालामफैनाय प्रेक्टिस होफैनाया 14 तारिखनिया जाय जाय फैनो कमेन्ट खालामदो बोखोजोबगोन आं बयखौबो सिख्लाफ्रा गाखोनो हायाबा बोखोगोन आरो बोखोजानोबा कमेन्ट खालामबानो जाबाय आंजों नैबे बावखुंग्रि हाजोआव भिउफोरखौथ' मा सेरनो डेन्जार नुखायो दाखोर दालाबाबो गोदो जोंनि बिदियाव बिराद बादिं बायलाबायोमोन आरो हाजो गाखोनानै मेंबा नोरै रोखोम बादिं लायोमोन आरो नै बेबायदि बादिं लायजायो जेबो जाया बिदि हाजो बेन्दोंआ मिथिबाय बरिया बिसोर नुवाबाला गेलेजायो नैबे सायाव थानानै सिख्लाफोर मोननायाबा आं थिखोगोन फैबानो जाबाय माबायाव 14 तारिखआव फैदो माबानि एप्रिलनि 14 तारिखआव बैसागु संक्रान्तियाव गाखोनोसै आं नैफ्राय थिखोनानै जिउआ बाला होनना माय नारलायलायथारसां नोंसोरखौ कमेन्ट खालामबानो जाबाय जाय जाय गाखोनो आं नारनायाव ओमफ्राय नायनो हागोन नै ओरैबो बोखोलांगोन आं ओरै गोजौ फारसे जाय जाय गाखोयो दा ओंखारलांसै जोङो बांद्राय गोबाव थाजायालै बुहुद ओंखारला बारसिनलाबायनानै जाबानोथ' नायनो हागोन ओंखारनांगौआ नै नैबे स्टेपआ डेन्जारेस स्टेपखा आरो थांनाय बोसोरावथ' बिराद गाज्रि जादों बाव दोखो दोखो अखा हानानै गालुननानै सिख्लाफ्रा नैबेफोरबायदि जुफुलांना फेन्दाफ्रानो दुलुला हैजोबदों गाहायाव बहाय नुहैदों आङो बै नुहुराखै होनबा बै गाहायाव सासे सिख्लाखौ बोखांनो मोनदां थांनाय बोसोराव अखा हानाय दिन ना गारुना फोरदा फोरदि जाबायलाय सिबा फेन्दायानो गोजा जालांलायथारदों आरो बेबायदि जादों आरोखि गोदो जानायखौसो खिथादों गाज्रिखौ खिथायाखै माने थांनाय बोसोराव जानाय घटना नायदो नै ओंखारनांगौआ बिराद डेन्जारेसखा आरो अ माय गड ट्रेनिं इज ट्रेनिं माने जोङो 14 तारिखनि ट्रेनिं ओरै गोजौआव आदै दं आदैजों आंजों गाखोगासिनो आरो जों गाखोनानै गाखोना ओंखारगासिनोसो नायनो हागोनब्रा डेन्जार नै बावखुंग्रियाव ओंखारनांगौआ बाब्बारे ओरै थांना ओरै थांसै 14 तारिखआव जोंहा गाखोबाबो जाबायगोनलै फै आगायमोन फै नैफ्राय बोखोनां बावखुंग्रि हाजोआव बिराद डेन्जारब्रा हाजोआ हाजो होनबाथाय बिराद डेन्जार जायो माथो ओंखारनाय गाखोनाय खस्थ'आनो अभार सोर खोफैया होमबा बेखौसो मिथिनो लुगैयो आं एसे गोजौ बोरै रोगानानै हाफोरखौ खोहैखो थिखिनियाव बोरै बोखोलांखो जा ओरैनो गाखोनायल'आवनो बिराद खस्थ' मोनो सोरबा मोनथिबा खिथाहरबानो जाबाय बे बावखुंग्रि हाजोखौ सोर खोआ बोरै एथ' गोजौ खोनानै गालांखो जा गाखोनो बिराद खस्थ' मोनोफा अब्ला गाइस जों बेखिनिखौनो नायफैबाय ओमफ्राय हाजोनि भिउफोरखौ बै मोनसे बावखुंग्रि हाजोनि भिउ पइन्ट दं बाव थांनानै देखायनोसै दा दसे उनाव ओमफ्राय जों दा ओरैनो ससे फैलाबायबाय आरो हाजोआव नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट लालां दहायथ' फैजेननाय समाव खिथायाखैमोन आरो जेबो टारगेटबो गैया जोंहा बेयाव फैनायनि जास्ट क'क्राझार टाउनफ्राव बेरायला फैनाय बेनिल'मोन आरो ओमफ्राय गोसोखांहरबाय थौ बेरायनोसै बावखुंग्रियावनो बिदि होननानै लोगोजों आंजों फैबाय आरो जों बरियानो दायो हाजो सामफ्राय फैनानै जों एसे एनै गोजौआव फटक लानानै फैफिननानै बे जायगायाव फैफैबाय आरो गाहायाव ओरै उदां फिल्डआव प्लेसआव नायनो हागोन ओरै जायगानि एरिया हाजोआ बेनो आरो बावखुंग्रिया ओरैबायदि समायना जानानै दंखायोना बुंनो नांला आरो बे भिउ पइन्ट जाबाय बावखुंग्रि हाजोनि बेजों सिदा फट' खेबजानो ओमफ्राय ओरैहाय दं माखासे पेन्डेलफोर बानायो आरो बाव फेस्टिभेल जानाय समाव ओमफ्राय नायनो हागोन नै बेनो आरो ओमफ्राय जों बे लकेसनाव माखासे फट' खेबजाना थांसै अब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायना माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्स खालामदो जों बाव मोननैसो फट' खेबजानानै थांनोसै आरो
ओमफ्राय भिडिअखौ आं बावनो फोजोबखानोसै मानो भिडिअ गोलाव बानायबावनो ओरैनो अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय